hौवासासो आरोना हिनजावसा मोसादों नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायनो थाबाय दिनै जोंना मा जायगा मोनो बाक्सा सेला मामोनथाय जों सुरपेटायाव दं आरो दिनै सेकेन्ड नाइट ओमफ्राय आंहा दिनै हिनजाव गोदान नालाय हिनजाव गोदाननि देलायदों आरो दाहाय फालि गोजा लानोसै सिन्दुर लानोसै ओमफ्राय दिनै नाथिकाया मिथिं गासिनो दं आरो बियो मेन एक्ट्रिस जायो नोंसोर सानना नायदो बे सिख्लाना सेंग्रा बिराद गोबाव जाबाय ब्लगबो लानो मोना टाइमबो जाया मेगन मोदैखौनो जि बायो आरोना दिनै नायनोसै नोंथांमोननो आं बेसेखिनिखौ देखायनो हायो नायलांबाय थादो ना मा होनो माबा होननो सुन्दरी नुदों नोंखौ जोंना मिउजिक स्टाफा रेडि जाबाय आरोना सिफुं सुयो नै दाबाया दामग्रा मानसिफ्रा दासो हाबजेनदों मोनसेबो पेन्डेलाव मानसि जायै जायाखै आरोना मानसिया गासै नै स्टेसनथिं आरोना दा बेयाव लांदां बेयाव नाटिका मोसागोन नालाय दंफां संफां होना दोनदो न'आव लुबा आरो बेलेग नुयो आरो बेयावनो न' लुयो नालाय उनथिंजाय आब'मोना उनथिं रेडि जाना दङ नै इथिं न' लुयो बिदि लुबाय सिगांथिं मोजां नुयो आरोना उनथिंथिं हमनो हाया नै आगैया हौवासासो आरोना हिनजावसा मोसादों आं माने सिगाङाव थांनाथ' लानो हायाना जोंखौ ओंखारनो होआ बेखाय स्टेजाव थानानै लादों आरोना क्लियार नुहोनो हानाय नंला Mitingga Sikla ini Natikani Pasong सिगाङाव थांनानै लानो मोनबाथाय मोजां जागौमोन लानोनो हाया नालाय जोंखौ मेकआप लानायनि उनाव सिगांथिं थांनो होआना बेखौनो नायसाबदो लोगोफोर सोर बुंगोन बेखौ हौवासा होननानै जाथ'बाय आंहा ओंखारनो रेडि जाबाय देखायनो हानाय नंला आङो ससेल' देखायबाय देनां श'फोराव नायदो नोंथांमोना